কিবাটো চাইনে হেতু ফটো চাইছে এতিয়া এইবিলাক মানুহ এয়া ফটো নুতুলাকে গল তো खुलुमबाय बयखौबो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। गिबियावनो आं नोंथांमोननो नैबे जितु दा सोलिबाय थानाय जोंनि रायजोफोरनि गेजेराव जि PMAY जि न'खौ लानानै जे दावराव दावसि सोरनावबा हाबदों सोरनावबा हाबाखै बेवहाय मेनलि जायफ्रा डेभेलपमेन्ट ब्लकनि अफिसारफोर GRS लानानै कम्पिउटार एसिस्टेन्टनिफ्राय जेसांखिनि स्टाफआव दङ आरो बेवहाय NRLMनिबो दङ दा बिसोरो जेसांखिनि ब्लक स्टाफआव थायो बिसोर गासैबो गामि गामि न'खर न'खर हाबनानै सेल्फ सार्भे नैबे जितु जाबाय थादों बे सेल्फ सार्भे जाय टेकिं जितु जाबाय थादों बे सोलिगासिनो बेखौ लानानै गोबां दावराव दावसि नैबे माखासे जाथाय बे मोननै जाथाय नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नायनानै लाग्रो স্যার এহেতেটো উৰাং মৌজাৰ হয় কৰি থৈ যাওক একেবাৰে উৰাং মৌজা হলে লিষ্টটো ইয়াত নাথাকে না তাত নাম আছে তো এহেতৰ ইয়াত নাই তো এটো বালি গাঁওতে ফালে গেল আপুনি চাই দিয়ক এবাৰ আছে নে নাই চাব পাৰে মই ফালুমাইতে আহেলি আছে আমাৰ আছে আপুনি তে লিষ্টটো চাবই দিয়া নাই আকৌ আমাক তাতেটো আছে আমি চাইছোৱে লিষ্টটো কিয় নিদিয়ে চাবই দিয়া ফালুমাইতে আছে আমাৰ নাম আছে ইয়াতে লিষ্টৰ নাম আছে 910 এতিয়া ইমান মানুহ ৰৈ আছে কাৰো পৰা নাই 152 ইয়াতে আছে আমাৰ নামটো এটো লিষ্টৰ নাম আছে তো আমাৰ কোনদে একে কলে আমাৰ নাম আছে বেলেগ সিস্টেমে নাম আছে তন্ত্র লিষ্ট ইয়াতে আছে থাকা না থাকিয়া লাগে কোনদে নিজে কলি এটা আমাৰ নাম লিষ্ট আছে নামন লিষ্টে আছে এটা আমাক লিষ্টটো চাব দিয়ক আৰু জিও টেকিং কৰি থৈ যাও মইটো বিধবা মইটো বান্ধি এইটো বিধবা এইটো দুখিয়া এইও বিধবা মালিশা গাঁও গৈছিল আমাৰ খিনি কৰি যাও একেবাৰে মিঠি বেটা আমাৰ লিষ্টৰ নাম আছে কৰি যাও আমি কালি আহিলে ভিডিও তাত দিছি তাত যাক তাকেটো এটা আপোনাৰো হাজবেন্ড নাই আপোনাক কিয় ফটো উঠোৱা নাই এটা UPPL পাৰ্টি বুলি যদি ফটো নুঠাই এটো কেনেকে হ'ব হেইটো আছে তাত আছে তাত লিষ্ট কোন আছে আৰু চাওক এই লিষ্টটো চাই হেনে কিবাটো চাইনে হেইটো ফটো চাইছে এতিয়া বিপে দিছেইয়া এইবিলাক মানুহ এয়া ফটো নুতুলাকে গল নাই দে जोंला गमाबादि बिपिनि मानसिखौल खेबानो फट'आ न'नि खेबनाया एकदम जिनिम गरीब मानसि होला सब जिनिम गरीब जा देखे जा सब गरीब जुदि गरीब पावा लगे आरो मारे घरे सब जमाई सब सरकारे लोग पावा আছে ঘর এসে মারলে হবে নাকি मारले जिनिम मार लागबो फार्टी जन देखा लागबो ना थारैनो नोंथांमोना बेवहाय नुबाय माबायदि थासारिया जादों तो जितु नैबे जे सार्भे सोलिबाय थादों सेल्फ सार्भे होननानै बुङो बेखौ जितु सेल्फ सार्भे जे टेकिं जाबाय थादों बेवहाय डेभेलपमेन्ट ब्लक अफिसनि माखासे स्टाफफोर गासैबो GRS निफ्राय लानानै कम्पिउटार एसिस्टेन्टसिम जेसांखिनि डेभेलपमेन्ट ब्लकआव जेसांखिनि स्टाफनि सोद्रोमाफोर थायो बैसोर गासैबो दा गामि गामि माने बे खामानिखौ मावनो थाखाय माने मुखुब जानांदों आरो बिसोरजों लोगोसे जायफ्रा रुलिं सरकार माने सोलियो बै रुलिं सरकारनि माखासे वर्कार्सफोर थायो जायखिजाया पार्टियानो बै पार्टिनि मानसिफोराबो थाफायो मानोना बै न'खरफोरखौ डेभेलपमेन्ट ब्लकनि माखासे जायफोरा बे खामानिखौ मावनो फैदों बिसोर सिनाया बिसोरो मोनथिया सोर नङा बबे न'खरा दा बेखौ दिन्थिनो थाखाय पार्टिनि माखासेफोरा थाफायो आरो बै पार्टिनि मानसिफोरासो बेखौ दिन्थि माने फट'खौ साफाय होनाय जायो तो मेन जाथाया मेन कारना मानो जादों जायफोरा जिकुनु पार्टिखौ लानानै पार्टी वेस्टआव बे थासारिखौ खालामदों बे एक्चुअली डेभेलपमेन्ट ब्लक अफिसारफोरनि दाय नङा बियो पार्टी वेस्टआव जायफोरा थाफायो पार्टी वेस्टनि खामानि मावग्राफ्रासो बे गोरोन्थिखौ खालामो बिथांमोना जुदि दिन्थियाब्ला बिथांमोना जेरै लाङो बेजोंनो थांगोन अफिसारफोरा जायनाव मावनो थिनो बेवहायनो मावगोन जुदि बेयाव मावा होनोब्ला जेरै थिनो बिदिनो खालामगोन दा बेबायदि जाय पार्टी वेस्टआव थायो बैसोरनिसो माखासे
गोरोन्थिया बांसिन गोरोन्थिया बिसोरनि सायावसो जायो जाय पार्टिखौ लानानै बेफोरबायदि गुलाय गुजाय खालामनाय थासारिया तो नैबेनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङाखै तो नेक्स्ट आपडेट आं नोंथांमोननो होनो नागिरदों जाय नैबे BPF सरकार दानि गोदान सरकार नैबे गोदान सरकारखौ लानानै तो थांनाय इलेक्शन समाव गोबां माखासे हारि माहारिफोरा BPF नो भट होदोंमोन आरो नैबे फैबाय थानाय समाव जे मैया दाख्लैनिफ्राय नुदों जोङो BPF आरो BJP नि गेजेराव जे मोनसे एलायन्स जानाय इन्डियाजों मोनसे एलायन्स जानाय आरो BPF बा BTC सरकारावबो बिथांमोना अलरेडि एलायन्सआ जाखाबाय दा बेखौ लानानै सासे मानसिया ओरैबायदि पस्ट होदों सिगांग्रो आं नोंथांमोननो नैबे पस्टखौ स्क्रिननि गेजेरजों फरायनानै दिन्थिग्रोदों नोंथांमोना नैबे पस्टखौ खोनासंनानै लाग्रो बेवहाय लिरदों BTAD আজি ধৰ্ম বৰ্ণ মিলি সকলোৱে BPFক ভোট দিছিল কাৰণ BPF BJPৰ এলায়েন্স নাছিল BJP BPFৰ নিৰ্বাচন আগত কি কাজিয়া ভোটাৰে এইবোৰ দেখি BPFক ভোট দিছিল নিৰ্বাচন শেষ BPF BJP এগোট মূৰ্খৰ দৰে চাই থাকিল ভোটাৰ সমূহে অলপ মানতে এথিংস ৰাখিব লাগে ভোটাৰক চাই যদি সবে মিলা প্ৰীতিৰ চলে থকা খৰচ কৰি কিয় নিৰ্বাচন পাতিব লাগে BTAD একত্ৰিত হৈ আছে আকৌ BPFৰ বিধায়ক BJP চৰকাৰক মন্ত্ৰী নিৰ্বাচনলৈ বেছি দিন নাইয়ে হাগ্ৰামাৰ কি দৰকাৰ আছিল মন্ত্ৰী ল'বলৈ 2026 BPFে ইয়াৰ ফল নিশ্চয় ভুগিব ना बेफोरबायदि थारैनो नोंथांमोना बेवहाय बुजिबाय बाय बिथाङा लिरदों जे थांनाय जे BTC इलेक्शन बे BTC इलेक्शनाव जेसांखिनि जाति जनगोष्ठीफोर दंमोन आरो धोरोमफोरखौ नेवसियालासिनो मानो गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा BPF हारसिंखाय बै समाव BJPखौ बिराद रायबाय थाग्राखाय रायबाय थायोमोन जेन' BJPखौ BTCनिफ्राय माने आउट खालामनांसिगौ होननानै बिथांमोना बुंबाय थानायखाय दा गोबां माखासे हारि माहारिफोरा BPFखौ सापर्ट होनानै जे भट होनानै देरहाहोदोंमोन दा बिनि उनाव भट मोनखांनायनि उनाव देरहाखांनायनि उनाव बिथांमोना जे BJPजों सिरि सोमोन्दो दङ BJPजों जे एलायन्स जाबाय नै बे बाथ्राखौ लानानै बिथाङा गोबां माने दुखु फोरमायदों आरो गोबां माखासे हारि माहारिफोरानो दुखु फोरमायदों जे सिगाङाव रायफ्लाबाय दा एलायन्स जाबाय दा बिदिब्ला मा खालामनो दरखारमोन दा बेफोरबायदि आरो बे मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बिथाङा बुंदों जे दिनै 2026 नि जे विधान सभा इलेक्शन बे 2026 आव जानो थांगासिनो आरो 6 माससोल'सै नै बेहावदि मानि गोनांथिमोन जे BPFआ इन्डियानिफ्राय सासे केबिनेट मिनिस्टार मानो लानो दरखारमोन आरो बिथांमोनजों थाफानो मा दरखारमोन जुदि बे साननै बे 6-7 मासनि थाखाय 5-6 मासनि थाखाय बिथांखौ लाफानानै बिथांनि केबिनेट मिनिस्टारखौ लाफानानै मा दरखारमोन बिदि खालामनो दा बेफोरबायदि गोबां दुखु दा बिनि फिननायखौ नैबे 2026 आव बा बिनि फिथाइखौ 2026 आव जे BPF हानजानि बा मानो गेदेर हाग्रामा महिलारि सार बिनि फिथाइखौ मोनगोन होननानै रोखा बिथाङा पस्टनि गेजेरजों फोरमायदों आरो बे पस्टआ गोबां माने ससियेल मिडियायाव सावरायजागासिनो दं दा बिनि सायाव नोंथांमोना बुजिखाबाय आं बांद्राय बाथ्राखौ बुंनो सानासै नोंथांमोना नैबे पस्टनि सायाव आरो जितु PMAYG न'नि जे दावराव दावसि जाबाय थादों बेखौ लानानै नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय।